खुलुमबाय स्टुडियोआव दं आंखिनि कांब्रह्म एनडिनि बिजाथि जयन्त बसुमतारिनि बिजाथिलाइ गथायनाया दिनै गाजा गोमजायै जानानै थांबाय दिनै क'क्राझार नोगोरनि ग्रीनफील्डआव बीजेपीनि प्रेसिडेन्ट जेपी नड्डानि नुजाथिनायाव लाख लाख सुबुंगौमा जुथाइ दोलो एनडिनि बिजाथि जयन्त बसुमतारिखौ बिजाथि गथायनायाव गोबां दैदेनगिरि आरो रायजो राजाफ्रा दोलै नोगोरै रंजा बाजायै हानजा सुरनाय हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। क'क्राझाराव दिनै एनडिनि बिजाथि जयन्त बसुमतारिनि बिजाथि गथायनाय हाबाफारिनि हानजा सुरनायाव बाहागो लादों बीजेपीनि प्रेसिडेन्ट जेपी नड्डा, आसामनि मन्त्रि चन्द्रमोहन पाटवारी, आसाम रायजोनि आफादगिरि भवेश कलिता, एजेपिनि एमएलए रमेन्द्र नारायण कलिता, आसामनि मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म, एमएलए लरेन्स इस्लारि, बिटिआरनि सीएम प्रमद बर'जों लोगोसे बिटिआरनिनो गोबां इएम एमसिएलए आरो इउपिपिएल दोलोनि गोबां दैदेनगिरिफोरखौबो बे समाव बाहागो लानायखौ नुनो मोननाय जायो। बिथांमोननि बाहागो लानायाव रायजो राजाफ्रा रंजा खुसियै दोलै नोगोरै हानजा सुरनाय हाबाफारियाव बाहागो लाफैदों। प्रधानमन्त्री नरेन्द्र मोदी बिथांनि दैदेननायाव नखर मन्त्रि अमित शाह बिथांनि दैदेननायाव 2020 मायथाइयाव गोजोन गोरोबथा जानायनि उनाव दिनै बिटिआर ओनसोलाव सोलायनाय फैबाय, शान्ति फैबाय, रैखाथि फैबाय आरो गोबां रोखोमनि जौगानाय फैबाय। दा बे जौगानायखौ आरोबाव फैबाय थानाय समाव आरोबाव मोजाङै खालामनो थाखाय, आरोबाव गोख्रोङै खालामनो थाखाय एनडिएनि जे सिन्था, बिजेपिनि जे सिन्था, इउपिपिएलनि जे सिन्था, बिनि सायाव जेपी नड्डा बिथाङा जोबोद मोजाङै गेबेङै बुंलांदों आरो बिथांनि फैनायनि उनाव जोंनि मावथि बिबानगिरिल' नङा, बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजाफ्रा जथेस्थ' थुलुंगाखांनाय मोनगोन आरो जोंनि बिजाथि जयन्त बसुमतारि बिथाङा 3 लाखनिख्रुइ बांसिन भटआव देरहागोन आरो बेवहाय रावबो कन्टेस्ट गैला, बे दिनैनो क्लियार जाबाय। दिनैनि थासारिखौ नोजोर बोनानै नोंथाङा मा बुंनो सानो? दिनैनि थासारिखौ नोजोर बोनानै नोंथाङा मा बुंनो सानो? दिनैनि थासारियानो फोरमान जे दिनै लाखनि अनजिमायाव रायजो राजाफ्रा फैनानै बे जोंनि मिटिंआव बाहागो लादों आरो बिथांमोना बयबो दिनै खोब मिनि खुसियै बयबो रोखा रोखायै दिनै फोरमायदों जे फैबाय थानाय समाव एनडिएनि बिजाथिनि थाखायनो भट होगोन, ट्रेक्टरनि सावगारियावनो भट होगोन। जोङो बयबो रायजो राजाफोरजों सावरायदों आरो जोबोद मोनसे गोजोन थासारि। दिनै बेवहाय नमिनेशन गथायनायाव बिजेपिनि दैदेनगिरि चन्द्रमोहन पाटवारी, अशोक सिंघल सानै मिनिस्टार आरो लोगोसे बेवहाय जोंहा इउजि ब्रह्म मिनिस्टार, लोगोसे रमेन्द्र नारायण कलिता एजिपिनि भाइस प्रेसिडेन्ट, गोबां दैदेनगिरिफ्रा बेवहाय बाहागो लादों। बिथाङा प्राय 4 लाख भट बांसिन भट मोननानै देरहानो थांगासिनो दङ आरो जयन्त बसुमतारि बिथाङाबो 3 लाखनिफ्राय बांसिन भट मोननानै देरहानो थांगासिनो दङ। जयन्त बसुमतारि डाঙৰীয়াই তেখেত আমাৰ ইউপিপিএলৰ মনোনীত প্ৰাৰ্থী আৰু আমাৰ অসম গণ পৰিষদ দল আৰু ভাৰতীয় জনতা পাৰ্টি ইউপিপিএলৰ মিত্ৰজোঁটৰ প্ৰাৰ্থী হিচাপে আজি তেখেতে নমিনেশ্যন দিলে আৰু আজি নমিনেশ্যন দিয়াৰ আগমুহূৰ্তত আমাৰ ৰাষ্ট্ৰীয় ভাৰতীয় জনতা পাৰ্টিৰ ৰাষ্ট্ৰীয় সভাপতি আৰু আমাৰ ৰাজ্যিক সভাপতি ভৱেশ কলিতা ডাঙৰীয়াও আজি ইয়াত এখন বিশাল গণসমাৱেশত তেখেতসকলে অংশগ্ৰহণ কৰিছে আৰু তাত 3টা দলৰে প্ৰতিনিধি আছে, বিজেপি, ইউপিপিএল আৰু অসম গণ পৰিষদ। গতিকে এই যিখন বিশাল গণসমাৱেশ, ইয়াত দেখা গৈছে যে ৰাইজৰ যথেষ্ট স্বতঃস্ফূৰ্ত সঁহাৰি আমাৰ জয়ন্ত বসুমতাৰীৰ ফালে দেখা গৈছে আৰু ৰাইজে আজি আমাৰ ৰাষ্ট্ৰীয় সভাপতি মাননীয় জেপি নাড্ডা অহাৰ পিছত ৰাইজক আমি দেখিবলৈ পাইছোঁ, ৰাইজ বহুত আনন্দিত হৈছে আৰু উৎসাহিত হৈছে আৰু এইটো ৰাইজৰ যিটো উৎসাহ, এই উৎসাহ হিচাপে আমি ভাবোঁ যে আমাৰ প্ৰাৰ্থী, আমাৰ মিত্ৰজোঁটৰ প্ৰাৰ্থী ইউপিপিএলৰ আমাৰ জয়ন্ত বসুমতাৰী ডাঙৰীয়া বহুত ভোটৰ ব্যৱধানত ৰাইজে নিৰ্বাচিত কৰিব, এইটো আমি নিশ্চিত হৈছোঁ। কাইলৈ 5টা সমষ্টিত প্ৰথম পৰ্যায়ৰ ভোট অনুষ্ঠিত হ'বলগীয়া আছে। 5টাৰ ভিতৰত আপোনালোকে কিমানখিনি আশা কৰে? আমিতো গোটেইখিনি আশা কৰিছোঁ, আমিতো আটাইকেইটা চিটে আশা কৰিছোঁ।
অহাকালি যিকেইটা সিট হ'ব আমি আটাইকেইটা সিটে আশা কৰিছোঁ। গৌৰৱ গগৈ কি ধৰণৰ কথাটো আমি 5টা সিটৰ নিৰ্বাচন হৈছে, 5টাতে আমি আশা কৰিছোঁ যে আমাৰ ভাৰতীয় জনতা পাৰ্টিৰ মিত্ৰজোঁটৰ প্ৰাৰ্থী জয়লাভ কৰিব। जेपि नाड्डा बिथाङा क'क्राझाराव नमिनेशन फाइल खालामनायनि मोनसे रेलि, बे रेलियाव बिथाङा बाहागो लाफैदों। आसाम रायजोनि आफादगिरि भबेश कलिता बिथाङा फैदों। बेयाव एजिपिनिफ्राय जोंहा MLA रमेन्द्र नारायण कलिता बिथाङाबो फैदों आरो चन्द्रमोहन पाटवारी मन्त्रि, जोंनि गार्जेन माने जोंनि मन्त्रि इउजि ब्रह्म बिथांमोन आरो जोंनि मानगोनां चिफ बिथांनि जिखिनि बाहागो लानाय, बे बाहागो लानायाव नुबाय जे रायजोफ्रा गाव गावनो गोसो जानानै दिनैहाय गोरजाब ओंखारबोदों। लाख मानसिया दिनैहाय क'क्राझारनि रेलियाव बाहागो लादों। दा बेजों थारैनो जोङो गोजोननो हायो जे दिनै क'क्राझार लकसभा सीटआ NDA नि बिथिंजों बारहावाया निश्चय बारदों आरो बे रेलिनि गेजेरजोंनो जोङो फोरमान मोननो हायो जे फैगौ 7 अक्ट'आव जानो गोनां लकसभानि बिसायख'थियाव NDA हिसाबै दिनै आं जयन्त मुसाहारि हिसाबै आं देरहागोन, बेखौ आं रोखा जानो हायो। नोंथांनि अनगायैबो जे गुबुन पार्टिनिफ्राय नमिनेशन गथायदों, सोरजोंबा जुजिगोन होननानै आथिखालाव जोङो गुबुन जायगायाव जिफोर मिटिं खालामनानै मोनदों, रायजो राजाफोरनि जिबायदि गिर्जा ओंखारबोनाय, गाव गावनो गोसो जानानै फैनाय, बे बिथिंखौ जुदि नोजोर होयोब्ला नुनो मोनो जे जोङो फैबाय थानाय 7 मेआव जानो गोनां जिखिनि लकसभा बिसायख'थि, बे बिसायख'थियाव जोङो 70% भट मोननो थांगासिनो दं आरो 70% भट मोनखांनायनि उनाव आरोबाव सोरजोंबा बादायबावनांगौ थागोन आं बेखौ सानाखै। मानोना NDA हिसाबै जों जोबोद मोजां मोनसे थासारियाव दं दिनैनि थारिखआव। नबकुमार सर'नि बे आयेननि खोथा जाहैबाय, आयेननि गोजौआव रावबो नङा। दिनै महामान्य गुवाहाटि हाइकर्टआ बे रायखौ होबाय जे बिथाङा MP दारायनो हाया एबाराव। दा बे आयेनखौ मानिनाया मोजां आरो आयेननि गोजौआव थांनानैथ' रावबो जेबो खालामनो हाया आरो आयेना आयेन बायदि थांगोन। बेखायनो अदेबानि बिथाङा दा बेयाव जुदि बिसायख'थियाव गसंनो मोनोमोनब्लाबो देग्लायनि जि बिसायख'थिनि बारहावा, बे बारहावाया NDA नि बिथिंजों आरो बे NDA खौ दिनै रायजो राजाफ्रा गिर्जाब मोजां मोनदों, सापर्ट खालामदों, बाहागो लादों। बेजों जोंनि NDA हिसाबै देरहानाया जोबोद रोखा क'क्राझाराव। बेयाव सोरबाखौ आरोबाव माबा मोनसे जोंखौ बादा होनो हानाय सक्ति, बेखौ दिनैनि थारिखआव नुनो मोननाय जायाखै। गोजोनथाव खौरां, नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब माख्लाब साजायनो गोसो गैया नामा? नोंथांनि गलाफोरखौ बायदि रोखोमनि जोंख्लाब माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरांभेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन। क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरांभेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन। बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड, 2D साइनबोर्ड, आर्क्राइलिक ट्रफी, SAP पेनेल, नेम प्लेटार्स, रेट्र', रिफ्लेक्टिभ साइनबोर्ड, नियन साइनबोर्डफोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन। बेनि अनगायैबो इनग्रेविं सार्भिस, आर्क्राइलिक लेटार काटिं, MDF जालि काटिं, लग', ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइटेम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6800981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।